So hi लोगोफोर मारै दं नोंथांमोना आंनि मिस्टार गामियारि YouTube चेनेलाव आं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिनबाय जों फुंबिलिजों लोगोसे श्री श्री लोखि फुजानि गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय So लोगोफोर आङो गुवाहाटी थांखांनायनि उनाव आं माखासे भिडिअ शुट खालामदोंमोन नाथाय आङो एसे बेड रेस्ट माने लोमजाना दंमोन आङो लोमजानायनि थाखाय आङो भिडिअखौ आङो एडिट खालामाखैमोन जायनि जाउनाव आं भिडिअखौ आपल'ड खालामदिया आरो आं खालामनायबो नंला खोमा बे भिडिअखौ आं इसिग्राब माने खास मोनदिया माने ओमफ्रायो दा आं न'आव सफैबाय आरो ना आंनि जानाखि जायगा गामियाव मेसाखि गामियाव फैबाय आङो नोंसोरनो मोनसे जोबोद एक्साइटिं बुस्थु खोन्थानो नागिरदों जाहानाव जे सैमा फिसा जादोंमोन नङा होमबा सैमा फिसाफोरखौ आं दा नायनो फैदों आं मैया नायफैखांखाबाय हर जाबायमोन आं मैया न'आव सफैबा बेनिखायनो आं मैया भिडिअखौ शुट खालामाखै आं दासो जास्ट नोंसोरनो माने देखायनो खनसे लुगैदों आरो बिराद मोजां जानानै दङ गोबाव जाबायमोन आं सप्तासे माने जाबायमोन एक्सुवेलि जोंहानि न'आव दोन्दोंमोन सैमाखौ सिगाङाव न'आवनो जादोंमोन नालाय न'आवनो दोन्दोंमोन नाथाय दा सैमा फिसाया न'आव थायोबा बिराद लेथ्रा जायो माने जायगाफोरा ओमफ्राय सैमा बिमाया सैमा फिसाफोरनो गाज्रि गोफोन माबा माबि होफैयो माने बेनिखायनो बे सैमाफोरनि नेचारखा बियो दै बेखौ नों बादा होबाबो बिसोर मानिखाया फिसानो बिमाफ्रा माबा माबि लालाबायनानै होफैयो माने गेसाव गोफोन बुस्थु बेनिखायनो गाज्रि मोनामो नालायथो ओंखायनो जायगाखौ एसे चेन्ज खालामना दोङो जोंनि ब्रह्म मन्दिरनिनो बियो जिरायसालि बे जिरायसालियावनो बियो सैमाखौ बासा खालामनानै दोनदों आरोना आरो लोगोसे आङो मा होनो सैमा फिसाफोरनो आं माखासे निउट्रियेन्सफोर लाना फैदों आरोना प्रटिनफोर जेरावनोखि बिसोरो दा जानो रोंथ'वाखै जेला जानो रोङोबाथाय आं बिसोरनो होगोन आं खिन्थु लानानै फैखाबाय दा अलरेडि नोंथांमोना नायनो हागोन दायो नै दासो बिमाया आदार दौना थांदों आरोना नोंथांमोना नोंसो दासो उन्दुजोबनानै दङ एखेबारे ओइ हेलौ हेलौ इधर देखो ना हेलौ जि क्यूट कार ना गाइसमोन गलु मलुनो स' बिसोरो बेयावनो थाथ'दों गाइसमोन जेब्ला बिसोरो मा होनो एसे मोजाङै मा होनो एसे आदारफोर जानो रोंनाय जागोन ना अब्लाना आं बिसोरखौ आंनि न'आव शिफ्ट खालामगोन आं बिसोरखौ थाथ'दों बिसोरो मानो होनबा बिसोरो बिराद मोजां गाज्रि बुस्थु होफैयो बिमाया नायस्लाबबाय थानो हायाना मा समाव मा होफैयो बेखौ नायलायनि गाइसमोन सिमांसो नुखो ना माखैलाय so cute hello so बेनो आरोना लोगोफोर I am a huge dog lover खायसे मानसिफोरा सैया सैमा फिसाफोरखौ न'आव गथ' उन्दैफोरजों माने बांद्राय गेलेयो बांद्राय लेथ्रा जायो होननानै सैया खिन्थु बेफोर गावबा गावनि मा होनो टेक केयारनि सायावसो डिपेन्ड खालामो आरोना सोर माबायदि खालामो सोर माबायदि बिहेभियर खालामो सैमाया होननाय जिनिसा नों जा फोरोङो बेखौनो लायो गाइसमोन मोनथिबायना स' बेनिखायनो नों मोजां आखल फोरोङोबा नोंसोरबो मोजां लागोन गाज्रि आखल खालामोबा गाज्रि जालांगोन बेबायदिनो आरोना मानसियाबो मोजां इनभाइरनमेन्टआव थायोबा मोजां जालाङो आखल आखुफोरा सैमाफोराबो बेबायदिनो मोजां इनभाइरनमेन्टआव थायोबाथाय मोजां जागोन गाज्रि इनभाइरनमेन्टआव थायोबा गाज्रि जाखागोन अबभियासलि नो डाउट लोगोफोर सैमा बिमाया नैबेनो कुटे काम डन्ट स्केयार मी आंखौ दागि जाम्बिलाय दायो फिडिं खालामदों गाइसमोन गाइखेर दौफैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि पासिघाट टु गुवाहाटी एर'प्लेनजों जार्नि खालामनाय भिडिअखौ नायाखैब्ला आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायनो हागोन स' नोंथांमोना कमेन्टबो खालामनो हागोन आंनि एक्सपिरियेन्सा माबायदिमोन स' आं नोंथांमोननो रिप्लाय खालामनो रेडि नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट बक्सआव लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मा होनो आंखौ साजेस्ट खालामनो हागोन आरोना आंनि भिडिअआ मोजां जादोंना जायाखै आं माबायदियाव इमप्रुभ खालामबावनांगौ नोंथांमोना आंखौ साजेस्ट खालामनानै हो जिहेतु आं बे फिल्डआव गोदान आंनाव एसे कनफिडेन्ट लेभेलाबो खम आरोना एसे जिहेतु दासो कनफिडेन्टआ एसे बुस्ट आप जागासिनो नालायथो ओंखायनो नोंथांमोना आंखौ एसे साजेस्ट खालामनो हागोन आं माबायदि खालामोबा आरोबाव बेनिफ्राय बेटार भार्जन जाबावनो हागोन आङो स' बेनो नोंथांमोन आं बे फिल्डआव गोदान नालायथो दा मोजाङै रोंजोबा आरो कनफिडेन्टआ बुहुत खम बेनिखायनो एसे भिडिअआ ल' जानो हागौ आरोना डाउन जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय आं बेनि थाखाय सरि स' आंनि मेन इउटुब खुलिनायनि रिजनानो जाहैबाय कमिउनिकेसन स्किलखौ इमप्रुभ खालामनाय आंना कमिउनिकेसन स्किलाबो इमान खास नङा बेनि थाखायनो जाहाथे आङो जोबोद गोबां सम सिचुवेसनाव आं फेस खालामनो गोनां जायो आरोना कमिउनिकेसन स्किल उइक जानायनि थाखाय स' आं बे बुस्थुखौ बे जिनिसखौ आं इमप्रुभ खालामनो नागिरदों बे चेनेलनि गेजेरजों बेनिखायनो नोंथांमोना आं जेसेबां हायो इउनिक कन्टेन्ट लाबोनो नाजागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ आंना एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै प्लिज लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आङो भिडिअ बानायनो थाखाय थुलुंगा मोनो